हेलौ लोगोफोर बरायबाय दिनै नैबे आंनि गोदान भिडिअ'आव आङो दिनै मोनसे जायगायाव फैदों आरोना जायगाया जाहैबाय ओरैबायदि मा होनना बुंगोन बेखौ अन्थाइबारि जायगायावसो फैदोंलै आं अन्थाइबारि जायगायाव लोगोफोर आङो मा खामानियाव फैदों आङो बेखौनो आङो भिडिअ खालामगोन आरो दिनै आं बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना नायलांदो एकदम अन्थाइबारि जेथिंबो ओमफ्राय दा आं खाथियाव थांबाय थागोन बे दायो आङो थाबायबाय आरो ना गारिया माने बार जाला गारिखौ साइडआव दोनबाय आं ओमफ्राय दा नैबे सिगांथिं दै दङ नैबे सिगांथिं दै दङ आरोना नैबे दैखौ बारनो हाया माने गारिया आङो गारिखौ दोनबाय दायो थाबायनानै थांबाय थादों आरो ओमफ्राय आङो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोननो आङो मा खामानियाव फैदों बेखौनो दिनै भिडिअ खालामबाय आरो नोंथांमोननि लागै अब्ला लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ फैदो आंजों लोगोसे नै दैया नैबेनो दै नै बे दैयानो ओरैबायदि देरो जाहैबाय माने दाखालिबाव ओरैबायदि देरदों आरो बे दैया लोगोफोर मा होनना बुङो बेयो कलसि दै दै कलसिनि एकदम खर'आव दंफैयो जोङो जिथुनाखि बेलतला होननाय जायगायाव नैबे भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय दै बियो नै कलसि दै बियो बेनिफ्राय दा नै दै बारबाय थादों दै बारबाय थादों माने कलसियाथ' गोबां बोसोर दै गैयामोन खिन्थु थांनाय बोसोरनिफ्रायसो बे दैया कलसियाव दै फैफिनदों आरोना माने हाजोनिफ्राय दैया बोहैबोयोसै आरो दायो सिगाङावथ' गेजेराव रानबायमोन आरो सिगांथारावथ' बहुद दै दंखायोमोन नाथाय रानबायमोन आरो गेजेराव बेनिफ्राय थांनाय बोसोर 2022निफ्राय नैबे माबाजों दै फैफिनदों आरो दैखौ बारखांबाय दैया गिदिर जायो दाखालिबावै गोबां लोमनाय मोनदां 40 मोनदां दाखालिबावै दैया माल फैबावबाय ने आदै बिरादनो बै समान थांदों ने फारसेम रानना दं अब्ला नायलांबाय था लोगोफोर आं दिन्थिलांनो नाजागोन आरो नोंथांमोननो दिन्थिलांनोसै आङो मा खामानियाव फैदोंमोन दायो नै माने ओरैबायदि अन्थाइ जायगायाव फैदों आरोना आं बेयाव ओरै अन्थाइनि बिजनेसल' सोलियो आरोना बे जायगाया अन्थाइनि महल जायखौ होनना बुङो नैबेयाव नै क्रेसारनि आङो अन्थाइ सालिनाय आङो नोंथांमोननो दिन्थिनो नोंथांमोना नायलांदो आरोना नै बेयाव अन्थाइसो होयो दे रक एन्ड प्रेसार बियो लोगोफोर गोबां कुवालिटिनि माल होयो आरोना मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै बेनिफ्राय बै जाबाय जेथिंबो थारमाने बेयाव प्रेसारनि जायगा आरो प्रेसारल'सो नुगोन नोङो जेथिं नायो नैथिंनो प्रेसार दङ नै बिदिना लोगोफोर प्रेसार बेयो ओरैबायदि दावराव जायोना प्रेसारा जेथिं नायो बिथिं प्रेसारल'सो नुगोन आरो नै बेयाव नै बेनिफ्राय आरो नै बिथिंबो दङ नै प्रेसार नैबेबो मोनसे प्रेसार जेथिं नायो प्रेसार आरो बिथिंनो थारमाने अन्थाइनि जायगा आरो बेयाव लोगोफोर अन्थाइनि जायगा जोंहा नै फंबायमोना बे प्रेसारावनो खामानि मावो दा नै रेस्ट लादों आरो बिथांमोनानो
जोंहा माने नैबे जायगायाव आङो दहाय मिस्ट्रिफोर खामानि मावबाय थादोंमोन दे बेखौ आङो भिडिअ खालामनाय जायासै माने नैबे जायगायाव जिथुनाखि गन थुनाय नुदोंना नैबे गन थुनायाव जोंहा बेयाव माबा बनायगोन आरो ना मा होनना बुङो हट मिक्सिं प्लान्ट बहायगोन आरो नैबेयाव जिथुनाखि बे आलिकेट्राजों अन्थाइजों लगायनाय नैबेयाव बनायगोन प्लान्ट बनायगोन बेखौनो दिनै आङो नायनो फैनायमोन आरोना नैबिदि जावबाय नैबेयाव पिलार बहायगोन आरोना खुन्था बहायगोन नैबिदिनो बिदि लोगोफोर बेनिफ्राय जा सुटि लाबाय खामानि मावग्राफ्रा नैबिदि नै साबुल गंसे थालांबाय नै नै नैबेयाव थारमाने हट मिक्सिं बहायनाय जागोन आरोना बेनिनो खामानि मावनायमोन दिनै बेखौनो दसे नायफैबाय आरो अन्थाइबारियाव फैनानै गोबां प्रेसार दङलै बेयाव आदैनो बा प्रेसारानो प्रेसार बेयाव मा होनना बुङो मोनसे कम्पानिनि बेयाव गोदान हट मिक्सिं बहायगोन आरोना बेयाव बेखौ बहायनाय जागोन दा दिनै माने बेयाव कनस्ट्राक्सननि खामानिखौ दिनै मावजेनबाय आरो पिसिसि होजेनबाय ओरै गोलाव जागोन आङो दहाय दिन्थिबोदोंमोन नोंथांमोननो नुखाबाय ओमफ्राय आरो कमप्लिट जाबा आङो दिन्थिनो नाजाबावगोन आरो नोंथांमोननो जायगाया थारमाने ओरैबायदि मोजां माने अन्थाइनि जायगा आरोना अन्थाइ महल ओरैबायदि थुदो आदै बिथिं अन्थाइ जायगा माने मानसिया थांना थायो अन्थाइ बालाजों थांना थायो अन्थाइ बाला गैयाबा जेबो जाया नोङो जेसेबांखिनि मा होनना बुङो अन्थाइया मानसिनि थाखाय बिराद गोनांथि आरो गोबां मानसियानो अन्थाइजोंनो थांना दङ आरोना अन्थाइनि बिजनेस खालामनानै जा नैबे कलसि दैया गोबां मानसिखौ फिसिनानै दोनदों आरोना दैमायाबो जोंनि थाखाय गाज्रि नङा मोजां आरो नाथाय माब्लाबा बोथोरा बोराबोब्ला ओरैबायदि खस्थ' होयो मानसिखौना दैमाया बिदि आरो नै जा स्टाफा नै बिथांमोनानो दे जोङो दायो थांसिगोन नै आदा मोना मा आदा थांसै अबाव थांगोन दालाय थांसिगोन आदा मोना जोङो गासै गारि गंथाम फैदोंमोन दा गंनैया बेयाव दङ गंसेखौ बिथिं जोङो गारबोबाय आरोना दै बारनानै गारबोनाय जाबाय नै बिथिंनो क्रेसार मथा मथि बे दैयाव 8टा क्रेसार दङनो 8टा क्रेसार आप टु जोंहा मेन रडनिफ्राय बे साहासिम जोंहा बे एकदम बिथिं ओरै साहा जाहैबाय मेनन मालिकनि क्रेसार दङ दै साहा आङो दाखालि थांदोंमोन नाथाय भिडिअ खालामनाय जायाखै उनाव दिन्थिनो नाजागोन आरो क्रेसारखौ बिदिनो मोजांलै जायगाया इन्टारेस्ट नांदों फैनानै फैलायबाय जोङो नै दा जोंहा नैबे मोनसे रिजर्टआव जोङो फैबाय आरो नैबे फामि रिभार पार्क एन्ड रेस्टुरेन्ट नैबे जोंहा बिराद समायनामोन बे रेस्टुरेन्टआ नाथाय मा होनना बुङो दायो दैया माखासे खहा खालामलांबाय गोबांनो ओमफ्राय बिनि थाखाय जोथोन लानाय जायासै आरो नाथाय दाबो अब्लाबो गोबां मानसिफोर फैयो दाबो आङो दिन्थिलांबाय थानो नोंथांमोना नायलांबाय था आरोना मा मा दङ आङो सिंनि नुथायफोरखौबो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आरो मिथिला समायना दै दाउआनो टार्कि दाउनो नै बेनिफ्राय जोंहा नैबे रिजर्ट जाहैबाय नैबे सोरबाफोर फैयोब्ला फैनो हागोन आरोना मोजां संनाय जानाय आइटेम गासिखौबो मोनो नोंथाङा मा जानो गोसो नैबेयो जाहैबाय जिरायग्रा नै केबिन ना नैबेफोरनो नै टेबोलफोरा जोंहा बेनिफ्राय मोजांथार जायगाया माने बिथिं बेसिन टेसिन दङ नै ओमफ्राय जोंहा नै बिथिं किचेना बिराद साफा नैथिं साब सिखन दै किचेना लेथ्रा नङा मोजां नै बिथिंनि जोंहा बिथांमोनानो बेयाव खामानिखौ मावो बनायनाया संनाय खावनाया बिथांमोनानो खालामो आरो नै बिथिंनो जोंहा सुसानफाया रुटि बनायबाय थादों रुटि थारमाने रुटि अर्डार होबाय जोङो रुटि जानोसै दा बेयाव मा बदनाम जानो बाजै मोनानै जा स्टाफ बिथांमोनाबो बिनिनो
मोजां ना बाजै खबरा दे रुटि जानोसै लोगोफोरनि जोङो नैबे रिसर्टआव दसे हाबबाय दा बेयाव ओंखाम उखैनाय मोननायखाय दा जोङो रुटि जाना लानोसै आरो नै रुटिजों अमा बेदर बरियालै ग्रेभि अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर ओंखाम उखैबायमोन ना राजो उखैबायमोन दे रुटिखौनो जासाबदो ना ओंखाम जागौमोन जायो थिगानो ना बेदरा जानोसै लोगोफोर रुटिखौ नोंथांमोना नायलांबाय थादो आरो नै दाउआ खेबलायलायदों लकेल दाउखौ थारमाने ओरैबायदि होसोदों नै खेबग्लिसिगोन बिसोरो थारमाने नायनो हाया बिसोरो लकेल दाउखौ ना गावसोरनि आदारखौ सेना जाजानो गिनानै बिराद होसोदों जाहैदों आरो लकेल दाउलाखौनो टार्कि दाउआ होसोदों नैबे कलसि दलं बे कलसि दलंनि साहा जायो बियो बेनिफ्राय माखासे थांनाय बोसोराव माने गोबां खहा खालामलांबाय आरोना बियो जोंहा नैबे जिथुनाखि नैबे दंफां नुहुरदोंना नोंथांमोना फिसा फिसा नैबे दंफांसिममोन आरो बिथांमोननि रिजर्टआ माने थांनाय दै बानायाव गोबां खहा खालामलांबाय खुरखालांबाय आरो बेफोरो बेफोरो सोब डेक'रेसननि माबामोन आरो बेफोर धालाय खालामनायमोन दिनै बे कलसि दैया गोबाङैनो खहा खालामलांबाय आरो बिथांमोननि रिजर्टखौ माथो खालामनो बोथोरनि थिननायाव जायो बेफोर माने बोथोरनि बोराबनायाव जायो आरोना कलसि दैया थारमाने गोबां खहा खालामलांबाय नङाबा गोबां समायना जागौमोन आरो बे पार्कआ नै बिथिं जोंहा गथ'फोर गेलेग्राबो दङमोन गोबां आरो नैबेयाव डेक'रेसन दङमोन नैबिथिं आङो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोननो नैबे डेक'रेसनमोन आरोना दाबो गोबां मानसि फैयो नोंथांमोनाबो फैनो गोसोब्ला फैनो हागोन आरोना फैनो गोसोब्ला फैनो हागोन नोंथांमोनाबो नैबिथिं दैया ओरैबायदि खुरखालांबाय खिन्थु बे गेजेरावसोमोन आरोना ओरै खुरखालांजोब्बाय आरो दैयानो मोजांमोन जायगाया लकेसनाबो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय सापर्ट खालामबानो जाबाय आङो जेन नोंथांमोननो आरो मोजां भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोना फैनो हागोन आरो नैबे रिजर्टआव जोंहा रिजर्टमोन दै बियो मा होनना बुङो दै दायो मा होनना बुङो बे रिजर्टआ दैनि थाखाय माने एसे प्रब्लेम जानानै एसे माबा जाबाय दाबो सोलिबाय थायो बिनि सिनारिया बिराद मोजांमोन सिगाङाव आंनियाव मबेबा माबायाव दङमोन बिनि भिडिअ खिन्थु फटक एरिया दङ दाबो बेनिफ्राय नै बिदि टार्कि दाउ नैबे नै बिथांमोना फिसिदों आरोना ओमफ्राय बिदै दैयो सुसान जाजायोना जाजाया बिदैया आदसा बे दाउआ 50 ताहालागै बिदै दैयो जाहैदों आरो नै बिथिं केबिनफोर दङ आरो जोंहा नै केबिन दङ नै बिथिं लोगोफोर नायनानै लादो केबिना नै बिदि जागोन नोंथांमोना फैयोब्ला फैनो हागोन आरोना बियो जिथुनाखि जोंहा पानेरिनि सिगां उदालगुरिनिफ्राय फैयोब्ला कलसि दलं मोनगोन बे दलंनि साहा जायो आरो लकेसना बे जायगानि मुङानो जाहैबाय फामि रिजर्ट एन्ड रेस्टुरेन्ट फामि पार्क एन्ड रेस्टुरेन्ट फैनो हागोन नोंथांमोना फैबानो जाबाय मोजां रिसिपसनाबो मोजां जानाया नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै जानो हागोन मा जानो गोसो गासैखौबो मोननो हागोन आरोना स' अब्ला आङो गोबाव खालामला लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेसेबांखिनियावनो दोननोसै जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनबायब्ला
लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो भिडिअखौ आरो जुदि आंनि चेनेलाव गोदानै हाबदोंब्ला नोंथांमोना अननानै आंखौ सापर्ट खालामगोन आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन आरोना दे अब्ला आं दिनैनि थाखाय दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय टाटा